सना मोनबोला जेरै रुफाखौ नायनो बायो गोदान मोनबोला जेरै गोजामखौ नायनो बायो बिदिनो खालामजाबाय मुगैबाय आंखौ नोङो दुखुनि ओंथि माबोरै बुजिनो नेवसिलांग्राया बेरे गोथार अननायनि बेसेनखौ बहा सानबावनो थगायलांग्राया सोरनिबा अननायाव नोङो गोजावनायखौलाय हमथानो बोरै आङो नोंखौ सना नोङो बिनि अननायावनो फाग्लि जाबायब्ला हेंथा होआ नोंखौ सना बिजोंनो थादो मोदै बायफ्लेनाय गोसोनि मोदै